खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै गिबियावनो दिवालीनि गोजोन हामलायनाय बयनिसिमबो बावहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोननि दिवालीया मोजाङैनो बारग'लांबाय आं बारग'लांबाय ओंखायनो होनदों जे बे भिडिअआ दिवालीनि उनावहाय फैगोन नालाय ओंखायनो दिनै फुंनिफ्रायनो दिवालीनि माखासे खामानि मावबाय न'स' साफा खालामनाय मानाय बेखौ नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो गिबियावनो न' लिरग्रोबाय आङो नोंथ' ओरैनो थास्लायस्लाय ओंखाम संबानो जायो मोजां जेबो होनखवा माने नो एन्सारा आं बेहाय संनो नागिरदों सेवालिखौ एवनोसै दावदैजों आइया बिथिंजाय संगासिनो दिवालीनि अमा रुनाय स्पेशल सिनालायजों बेहाय संख्रि हालदै ओमफ्राय बानलुखौ आङो चिलि गुराखौ होबाय आरो ओमफ्राय एसे जिरा गुरा होबाय ओमफ्राय बेहाय दा एसे दावदै गारसनना होनोसै मोनबाय नै ओमफ्राय नै सासेया ओरैजाय दाहाय थालिर बिफाङाव थुनो थाखाय बानायगासिनो लाजियानो मा होनदों? इस बडि दङ बायदि देखायनो नागिरलायथारदों बियो जिङाव थुनोसै ना ओमफ्राय गेजेराव गोलाव होआ गेजेराव होगोन दे बानाय दे जा जादो दिवाली स्पेशल सानावनो जानोसै हराव बयल बरिया जादों नांगौ नांथानो जा एसे मेवाइ हरबावनाय होनबा आइ आंनोबो मेवाइ हरनांगौ जोबसिगोनहाय बेबो मेवाइया गैलानो फ्रिजआव थुन दोनजोबखायो बेखौ जावग्रोनानै लानोसै अन्थाइ गोजा दङ बेहाय बटर मोजां बारबाय नै जाबायलै इसिबां गोथौ मानो जावनो मावनाया बेहा नै आलारि बाथि लाबोदों बे आलारि बाथिखौ दैयाव दसे सोमथ'नानै दोनसै सोमजोबनानै दोनबाय आङो बेहायबो खैथा लाबोदों मानोथाय राजायासो दाखोलिनो लाबोदोंमोन बेखौ हानानै लाखानोसै आलारियाव होनो थाखाय खैथा लाबोदोंमोनलाय नोङो 30तासो दंलै 30ता बा 30ता माबानांगोन माथो बानायजोब बानायनायाथ' बानायगोन मासे गोलाव बेसे एसे थावखौबो लायबावनांगोनसो बे 1 लिटारा थोनाय नङा
सिखाजोंसो मोजां जादों हानो दायो जोङो थांगासिनो थालिर बिफां दाननो थाखाय मिशन थालिर बिफां दाननाय Sibuk tayo. हो Sibuk tayo. यौ गिलु बालु रायलाय थांनांगौनो ओंखायनो आखाइ खबै खबै आरो हायोबाथ' गान खनै खनै थांनांगौ थालिर बिफां लांनो फैदों जोङो Saljara makul jara. दङ आरो बिदि गान Panai mere. जोंहालाय बानायखायो जेखौनो Edu tai vela bu. एजुताय Habis siu ko bu. Choto lag bu. छोटो छोटो ये बेलाय गिदिरसो जागोन राजा नै बेखौ टिक्लु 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 रे Choto lag bu. टिक्लु टा ठीक হবে नै कमला चलो ओइ आं दाखलि गोलैदों दे मोजां देखाय नोङो लामाखौ लाउन देखायनो रोङा नोङो Edu ta. হ্যাঁ ভালো আছে এটা Aha. Kung sino lakan mo na wata haya. 이거 Yung hakan haya. I don't know but try कर सकते हैं अन्ने बेटी डान खा दे ना हाया आयै हाबा बिलाया ओरैजाय हरै ओरैजाय इखिजा महेंद्र बाहुबली Nanggal le. हमगोन ब्रा हमनायाथ' Kana. हायासै आं थिखोनो ओंखायनो बाबाखौ लिंहरबाय आरो एबार हारसिं लांबाय बिथाङा बा हारसिंया होथारबायलै Dapat. रेडि खालामजोबखाबाय आङो नै आंनि रोङाबाबो बानायनायबाय नै रंग'लि जेबो गैया बेजोंनो दा एसे मोनाबावबा लागायनोसै आरो Oh. Maha मोसानाय जाखो बेलाय हनै बमा नै दा बिथाङा बम गावदों गोजानाव थानो मावलायलायदों खेबनायानो खोमा रिंबाय जेनेगा आंबो गावनायनि मोनसे हरलाय Hey, बिराद गिदिर बे थाब गारनो हाया नोङो हायो हरना आखाया सेसा बांद्राय नङालै बुंखायो आं नङा डाइरेक्ट गारखागोनब्रा आङो मोजांलै सयथिबो मोजाङै गि होनाङाब्रा नों बिदि बुंनानै गि होयो
Tham cái thật. Cắt. Nâng đi ghi này à, cô bạn vậy thế. Để con có số 6 đấy. Mà Ừ. nó của mình đấy. Nào. Cứ ra đi cậu. Nơi nào cũng khai tiếng Anh hả? Nơi rồi nơi về ăn hay rằng ăn nổi, nơi về gồm mình vậy. Kolgos, kolgos. Cái trong thấy em. Happy Diwali. Khát đấy, khát đấy. Happy Diwali. 50 rupees come by. Ya, papa ya sih bar lah, bayi man keren deh coba. Khát đấy, khát đấy. Good food. Hey, 30 rupees. Ay, bilang apa dah nasi? Mama sir. Alright. Daya kau ni nak gidang petaka. Lumama. Pan lumama. Sungai sini jeng. Asyik mah. Ang tu podcast ni beda iman gitu. Soalnya itu tu ni ye. Gila, gila apa? Gila. Itu tham sebai. 20 taka jebai. No, itu tham sebai. Hoi. Kep na hende. Deh, ayah full jadi saugan ni dah. Nah,ซึ่งฉันนี่ซื้อลายกันด่าเราจะเก็บ Nè. Kep bơi. Foto pi kep ban ra ben friend video isi kep na ne. Ne. Nuda. Nuda. Nuda ikut nuda nunga macam lek tu. Nudang. Nuda. Cái bà phút.ซึ่งอาจจะเหมือนอันนี้ก็น่าหินซื้อเดี๋ยวลาบนังคงมันจะปุ่มกูเขาเนี่ยบ้าไป Không còn được chẳng. มาเลยบีบัตฟรีจุยเยอะดึงไหนเดี๋ยวมาเลยอาจจะเหมือนอันนี้จีอาร์มบีบัตฟรีจุยเยอะดึงไหนว้าวเดี๋ยวตัวนี้บุ้ยให้ยืนสิกระโหลกเนี่ยไปสั่งที่นี่หายเยอะเลยฮะ Bẻ. Đây này ra thì vậy second day mà này last day hả Cái con phải nó. Mana? Cắt thắp không à? Có kỹ là na. ขับทำเหรอขับ Liệt khắc cái là na, thắp không à? อ๋อ Rồi rồi. Lắc cây chữ. Thắp cả. Khăm đứng trẻ. Khăm angkar angkar vậy. เกานี่ยูบาย Hắn là chắc. Ticket. โอ้ไว้บ้า Cái này năng là cái này được. แกไปกินก่อนไอ้ลาวจะไปนี่บุ้มเปล่าจุกน่าจะแบบนี้ไม่สนอง Cái chụp đó lính nào? Nhiều rồi con nào của nó. นิวเยียร์โอเคบิ๊กโก้โซน Ê. ลำน่ะ Để gồng xe. คนชวนนั่นก็แหละอันนี้กี่เกิน Mang cái kẹp.
lại Tôi lấy này tôi lấy. tăng lại tăng tốt lại cho bên chân chân à Mecah Raja Ôi. Itu dong Câu gì chứ? 마 서 비불구도 가고 가는 거 니위로 비불구 사오세요나 Tôi thấy câu bị thật, tôi sâu bị thật. 오케이 네 풀자리 코브 사오주는 건네 Như 씨발 저 가르자유. 누가 미 플라스틱 온는브라 안 기운 가오건나 가오건 만에 막 메고 사오그러건 와 프레바 Mới biết xong rồi. 누가 밀라 누가 와베야 예. 다이응 감사하는 जोङो लास्ट सावगासिनो दङ आरोना बे बोसोरनि लास्ट डे दिवालीनि बेहाय जोङो दायो सावदों लास्ट टाइम आरोना राजाया नै बेरायगासिनोसो आङो नोंखौ नागिर फैनांदों नै Harry Potter nih. मा नागिरदों जेनेबा नोङो Harry Potter nih baju light sudah berang. लाइट्सनि मेला नालाय बियो मेला नालाय आंबो फुजा आंना बिबारा फुरा खोमसिखौ सोरां खालामदों नामा नोङो दायो जोंनाव बमाफ्राथ' मेल्ला दङमोन खिन्थु जोङो गावला बमाखौ दावराव जायो नालाय ओंखायनो जोंनाव थानाय नै सक'रि ओमफ्राय मोनसे दंबावो माबा कलगस बेखौल' गावनोसै आरो गावनोसै माने सावनोसै ओमफ्राय जोब्बाय जोंना दिवालिया बे बोसोरनि ओमफ्राय नोंथाङा मा खामानि मावदों हाग्रा सावदों दासो राजा नोंनि फेभरेट फुजाया जोबनो थांगासिनो दिनै मारै मोनदों गोसोआ मोजां फैबावगोन ना जोबना थाङाना फैगोन बोसोराव फिन फैबावगोन फिन जोङो गेलेबावगोन गावबावगोन बे बोसोरनि मोजां बुस्थुआ मोजाङै थानो थाखायसो जोबना थाङो नंगौ आइ पापाया जोंना बिदिनो खालामोमोनब्रा देग्लाय सिबाय बाबु गैयिजों माजों गैया सिरि नै दंबावो Saya mau monceng. मैयानो थांबाय Last year nih be. बे लास्ट इयारनिसो आं देग्लायनिसो सानदों बेखौनो Happy Diwali. Happy Diwali. फैयै फाइनालि बे बोसोरनि दिवालिया जोब्बाय ओमफ्राय नेक्स्ट बोसोरनि दिवालिखौ नेनोसैलाय जोबोद इन्जय खालामबाय बे बोसोरावहाय दिवालिखौ
मोजां मोनबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो मोजाङैनो एन्जय खालामबाय जानांगौ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन आं गुबुन मोनसे ब्लगावहाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो थ' दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय 에이 머리야. 네, 시다 타, 시다 타. 시다 타라, 리 시다 타. 네, 시다 타. gini ya deh saya 이쁘지 않아? 이쁘지 않니? 보이 같이 보이 너무 같이 보이. 와. 비스타가 탕 보이네. 나크다가 트리스. 네. 아는 그 mau kayu. Tawa cinjai nama le. Tawa cinjai ke mana le? Yin. Ơi, chào bạn. cái tên này phát ăn ngầu ấy 이리 너, 만 타세요, 우리. 네 입에 야세야 누 타더라. 누 타더 우리. tên này muốn sát được 해피 디월리 되라. 해피 디월리. 네, 네 서울은. 네, 해피 디월리 돼. 네, 가르나라. 좀 사람 가르나. 카르나라 만 쿠키나 보다 그 미국 쿠키 나왔어 봐. 몽골레라는 게 뭔가 되는와. 예 이래 집으로 가죠 노슬로 제가 뭐야 지금 아이들이 키워주면. 와!